खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया टीडीसी फार्स्ट सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनायाव बेले-बेजे खालामनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 26 मार्च 2022 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया टीडीसी फार्स्ट सेमिस्टारनि फिथाइ फोसावनायाव गोबां फरायसाफोरानो लाथिख' नाम्बार मोनदों जेराव कलेजनिफ्राय इन्टारनेल एग्जामाव फरायसाफोरनो पास मार्क होखानाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि गोबां मोजां फरायसाफोरानो लाथिख' नाम्बार मोनदों गुबुन फारसेथिं आनजादाव लाथिख' नाम्बार मोननाय आरो बेक मोननाय फरायसाफोरनि फिननाय बिलाइखौ गोदानै नायफिनगोन एबा रिचेक खालामगोन नाथाय बेनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनिफ्राय मोनसे बिलाइयाव 200 राङै लानो नागिरदों होननानै फोरमायथिबावो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों फोसावजानाय फिथाइ एबा रिजाल्टफोराव बेबायदि बेले-बेजे जानाया बियो गिबि खेब नङा होननानै बुंथिदों बिथांमोनहा बेनिखायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ बोख्लायनायनि दाबि खालामनायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आनजाद कन्ट्रलार डक्टर अमिताभ बर'आ बिथांखौबो बोख्लायनो दाबि खालामदों आरो बिथांमोननि जायगायाव गोदानै थिसननांगौनि दाबि खालामो बिथांमोनहा गुबुन जाथायाव साथाम बर' सुबुंनि सायाव एनकाउन्टार आसाम पुलिसनि एनकाउन्टार खालामनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन मोनसे जाथायाव सानै बर' सुबुंनि जोखोम थांनाय 29 मार्चआव चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मालिभिटा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाथियार दिन्थिनानै रां लुथिनाय जाथाय जादोंमोन बे जाथाया मोनानि 7 रिंगानिफ्राय 8 रिंगासोनि गेजेराव जादोंमोन रां लुथिनाय जाथाय जाखांनायनि उनावनो पुलिस बिफाना गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावबाय थादोंमोन बे समावनो रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय मुङा सन्जुला औवारिखौ आसाम पुलिसआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि सरलपारा उल्टापानियाव एनकाउन्टार खालामदों जायजों 26 बोसोर बैसोनि सन्जुला औवारिया जिउ खोमानो गोनां जायो मिथिनो मोननाय बायदिब्ला रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय सन्जुला औवारिया गसाइगाव महकुमानि जालामा औवारिनि फिसाज्ला गावथारजानाय सन्जुला औवारिनिफ्राय पुलिसआ नोगोद 1 लाख रांजों लोगोसे गहेना गंसे 7.65 mm पिस्टल आरो गुलिबो बोखांनो हादों गुबुन मोनसे जाथाया सनितपुर जिल्लायाव जादों सनितपुर पुलिस आरो चारिदुवार पुलिसनि मोनसे हान्जाया सनितपुरनि भालुकपुंनि 12 माइलाव एनकाउन्टार खालामदों गासै साथामखौ हमदोंमोन मुङा फारियै इरागदाव नार्जारि खामफान्दार बसुमतारी आरो गेन्द्रा बसुमतारी साथामनि मादाव सानैखौ एनकाउन्टार खालामदों जोखोम जानाय सानैखौ फाहामथायनि थाखाय उनाव तेजपुरनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला NLABनि मुङाव रां दाबि खालामनायनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनो थांदोंमोन बेयावनो प्रिन्टार कम्पिउटार मबाइलजों लोगोसे NLABनि मुङाव लेटार पेड मोनदों बेनि उनावनो साथामखौ एरेस्ट खालामदोंमोन बेयावनो पुलिसखौ नाख्रांनानै खारनो नागिरनायाव पुलिसआ एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमजानायफोरा सिगांनि समाव NDABनि सोद्रोमामोन नङाब्ला लिंकमेनमोन गुबुन फारसेथिं एनकाउन्टार खालामजानाय नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय बिथांमोनहा गुबुननि न'आव न' लुनाय दैखर जावनाय बायदि खामानि मावनानै जिउ खुङोमोन बेराफारसे पुलिसआ न'आव सिग्रोमनायावबो जेबो मोनाखैमोन मोजाङै मोजां न'निफ्राय लानानै फैदोंमोन लामा ससेयावसो एनकाउन्टार खालामफैदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेफोर जाथायनि अनगायैबो मैयानि सानावनो गवालपारायाव खेबसेयैनो साथामखौ एनकाउन्टार खालामदों आरो साथामनिबो जिउ खहा जादों मुङा फारियै शाहजाहान आली सुजल हक आरो नाजमुल हक पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला साथामबो सिगांनि समनिफ्रायनो सिखाव दाखाथि खालामनायाव आखाइ दंबोयोमोन जाथाय जानाय सानखालिबो गंसे ट्राकखौ लुथिनो नाजादोंमोन बेयावनो पुलिसआ एनकाउन्टार खालामनो गोनां जादों आरो साथामनिबो जिउ खहा जादों रायजो सभायाव MP देरहाखांनायनि उनाव रोनगोरा नार्जारि बिथांनि खौरांगिरि मेल UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा रायजो सभायाव MP देरहाखांनायनि उनाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTSनि गाहाय प्रमद बर' लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरदों लोगोसे आसामनि MLAफोरा हारिनि आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जि बिबान होदों बे बिबानखौ मावलांगोन होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो ओनसोलनि जौगानाय सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि साख्रिनि जि जेंना बेफोर बिथिङाव खामानि मावनायनि सम फैबाय होननानै फोरमायथिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि आरो फेक्टरि लाबोनो हायोब्ला बेकार जेंनाया जोबस्रांगोन आरो बेनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायगोन होननानैबो बुंथियो MP रोनगोरा नार्जारि बिथाङा लोगोसे गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय लाखिनो खावलायो फोथायनाय थायोब्लासो जौगानायनि खामानिखौ मावनो हायो आरो राजखान्थिनि मुङाव गावजों गाव बांसावलायनो नाङा होननानैबो खावलायो बिथां रोनगोरा नार्जारिया
बिटिआरनि सा 80 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ रानदों। थांनाय 1990 मायथाइनिफ्राय दान बान्था मोनालासे फोरोंगिरिनि खामानि मावबोनाय उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गासै सा 80 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट गथायदों। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय आइटि पार्कआव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय फोरोंगिरिनो थिसनलाइ राननाय बे हाबाफारियाव बिटिसिनि इएम डक्टर नीलुत सोरगियारि बिथां आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा फोरमायथिदों दि गासैबो हाइस्कुल, एमइ आरो कलेजफोराव मावनाय फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ होनाय आरो इनफ्रास्ट्राक्चार लुफुंनायनि खामानिखौ मावनो आखायाव लागोन आरो उननि समाव थिसनलाइ मोननाय फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ रानगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि थिसनलाइ होयैनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बिजिरसालियाव केस होदों, बेनिखायनो बिजिरसालिया टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि थिसनलाइ होनायखौ दोनथ'नो बिथोन होदों। उननि समाव केसआ बोखारजायोब्ला टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनोबो फोरोंगिरिनि थिसनलाइ राननाय हाबाफारिखौ मावगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। दिनै 2 एप्रिल खाथियाव फैगौ रंजालि बैसागु। रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय जेरैथिंबो थाग थियारि जानो हमनायखौ नुनो मोननाय जाबाय। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै बावखुंग्रि फेस्टिभेलखौबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायखौबो नुनो मोननाय जाबाय। देग्लाय बावखुंग्रि फेस्टिभेलखौ 2 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिमनि गेजेराव खुंनो साखाफारा जादों। बावखुंग्रि फेस्टिभेल खुंनायनि थाखाय मैया बिटिसिनि सेक्रेटारि, गाहाय बिबानगिरि आरो गुबुन गुबुन मावख'गिरि बिथांमोनहा बावखुंग्रि दावबायहैनानै जायगा नायगिदिंहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लायनि सानथामनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लानाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव हाजो गाखोनाय बादायलायनाय, साइकेल सालायनाय बादायलायनाय, बायदि बायदि गेलेनाय, मोसानाय बादायलायनाय थागोन। मख'नो गोनांदि क'क्राझाराव थानाय बावखुंग्रि हाजोआव बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागुनि सिगां सिगां बावखुंग्रि फेस्टिभेल जायो, जेराव सेंग्रा सिख्लानिफ्राय लानानै बैसो जानायसिम रंजा खुसियै लोब लोब बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ नुनो मोननाय जायो। गोसोआव माबा मोनसे मिजिं लानानै बावखुंग्रि हाजोखौ गाखोयोब्ला गोसोनि साननाया जाफुङो होननानै गोबाङानो फोथायनाय लाखियो। आसामाव 15 बोसोर बैसोनि लाइमोना गावनि न'आवनो गावखौ गुलि गावनानै लादों। बे जाथाया आसामनि डिब्रुगड़आव जादों। डिब्रुगड़नि आमलापाटी गार्ड क्वार्टाराव जादों बे जाथाया। 15 बोसोर बैसोनि इसानी बेजबरुवा मुंनि हिन्जावसा गथ'आ न'आव थानाय पिस्तलजों गावखौनो गावनानै लादों, जायजों बिथाङा जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राब जोखोम जादों। बिथांखौ दा आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनाय जागासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला इसानी बेजबरुवानि बिफाया गनायथि मोननाय हाथियारनि फालांगिरिमोन। न'जोंनो नांजाबफानाय गलानिफ्राय हाथियारनि फालांगिखौ खालामोमोन बिथाङा। गुलि गावनाय जाथायखौ गावखौनो फोथैनो थाखाय गावनाय ना गुबुन जाथाय, बिनि सायाव दासिमबो रोखा बुंनो हाया होननानै बुंथियो डिब्रुगड़नि एडिशनेल एसपि बिथाङा आरो बेनि थाखाय नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो। कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना फिन बांदों। थांनाय 1 मार्चआव 19 केजिनि कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 105 राङै बांदोंमोन। फिन दा 19 केजि कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 250 राङै बांदों। 250 राङै बांनायजों दा 19 केजि कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 2253 रां जाहैबाय। नाथाय न'आव बाहायग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना बाङाखै। गेस सिलिन्डारनि बेसेन बांनायनि अनगायैबो पेट्रल डिजेलनि बेसेनाबो थांनाय 10 सानाव 6 रां 40 फैसा बांदों, जायनि थाखाय गेस सिलिन्डार आरो पेट्रल डिजेलजों लोगोसे मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै बेरेखा दोलोआ दाब दाब जायगायाव बिजेपि सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।